आरो मोनायाव बिथांमोनखौ लांनानै बे थाख्लाय सेसाफानिनि होसो जादों होननाया गथ'नि डेड बडिखौसो दिनै मोननो हाबाय, गोथै सह'खौसो। सेसाफानि होनोब्ला गोबां गोरोन्थि बुजिनो हागौ। आं आपडेट होनो थांगासिनो दङ, गामिनि गावबुरायानो फोरमायहरबाय। बिनि सिगां बे समावहाय फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नैबे गोजोन साननि हामग्लायनायखौ गासैनोबो बावहरग्रोनाय जाबाय। दानिया गोबांथार खौरां फोसावनांगौ दङ। बिनिनो जोंहा फेक एनकाउन्टार जादों होननानैबो चिराङाव दावराव जाबाय थानायखौ जों खोनागासिनो दंखायो। लोगोसे जोंहा बिनानाव जाय थांनाय बारावहाय जिनाहारि जानाय गोबांथार केसफोर जागासिनो दङ। दा नैबे जिनाहारिनिखौ आं बुंग्रोनोसै, नोंथांमोना मिथिगौ ना? आंथ' मैयाबो एसे बुंदों, डाउटसो जादों एसे। माने बैसोर गथ'फोरखौ गथ' सोरबा थुलुंगायोसो ना मायोसो ना, गिदिरफोरा साजा मोनो नालाय उन्दै गथ'फोरखौ, माइनरफोरखौ बिदि जिनाहारि खालामोब्ला, ना बैसोरखौनो सोरबाफोर फाथायहरबाय बायदि नामा किसुमानाबो बुंदों। आरो आंबो डाउट जादों। मानो होनब्ला जायफोर जिनाहारि खालामग्रा 7 गथ'फोर हमजादों बिसोरबोथ' माइनर। दा बिसोरखौ मिथिगौ ना नोंथांमोनहा बुंलांखो? बिसोरखौ रेहाब सेन्टाराव लांदों। खोनानाय बायदिब्ला दायो बैसोर गथ'फोरखौहाय माने गासैबो सुबिदा हैनायसो जासिगोन। मानो होनब्ला फरायनाय, नोङो रेहाबाव दोनहैनानै माइनर गथ'फोर बिसोरखौथ' ओरैनोबो दोननो हाया, सोलोंथाइबो होगोन बिसोरनो। जेब्ला बिसोरनि दायआ जोबजोबो अब्ला समाव बिसोरो मोजां सोलोंथाइ मोननानै अबेबा हाइ स्कुलाव बा कलेज लेभेलसिम थानांगौ जायोब्ला मोजां कलेजफोरावसो बिसोरो एडमिसन मोनफैबावसिगोन, बिसोरो बावनो फरायनो स्कप मोननानै। मानो होनब्ला गोबाङा मिथिखागौ, मुस्लिमफोरनि गोबाङानो फरायनो मानो बिसोरो खायफा जायफ्रा सुबिदा मोना, दा बिसोरो बाव हमजानानै मोजांसो खामानि मोनहैबाय, माने फरायनो सुबिदा मोनहैसिगोन। साननो गोनां बाथ्रा जानानै फैबाय। बेजों लोगोसे एनकाउन्टारनि खोथायाव फैदो। एबसुआबो, जोंहा चिरां जिल्लानि एबसुआबो माखासे खेंफोरथि होदों। जाय सुरां सिखारि बा बिसोरो फलानफोर होननानै सासेखौ एनकाउन्टार खालामदों होननानै बुंदों। आं भिडिअखौ दा जायफ्रा नुवाखैमोन बिनि बुंफोरथिखौ आं होनानै होगोन, बोरै जामारदों। दा बेयावनो जोंहा एनकाउन्टारखौबो साननानै नायोबा बिसिबां जाबोखो गोजोन गोरोबथानि उनावबो। दिनैनि दिनाव बुंफिनोबा खायफा रागा जोङो, लाजियो। जोंहा जनक आरो जोंसार आदामोननि बै समनि एनकाउन्टार, दिनैसिमबो जास्टिसआ गैया। केसा सोलिगासिनो दं होननानै बुंबाय थादोंमोन। दिनैसिमाव मा जामारखो? गैया। 2 एनकाउन्टार, फेक एनकाउन्टार जायखौ जों होननानै मिथियो, डेड बडि सोलायलायनाय, दिनैसिम बावलांबाय गोबाङा। दायो गोसोआव फैफिनदों जानांगौ भिडिअखौ नुनानै। आरो लोगोसे गोबांथार माखासेखौथ' आं बावबावबाय जानांगौ। आरो केनाराम डिम्बिसरनि केस जाय, बेखौबो नोंथांमोना मिथिगौ, उदालगुरि जिल्लानि रौतायाव जानाया जाय, बेबोथ' फेक एनकाउन्टार होननानै गोबां जोङो धरना होबाय माबाय, नाथाय जोंनि आउटकामा मा फैखो? आरो दायो नै फैयै गेजेर ससेयाव बबेफोर जाबावदोंबा आं बेखौ बावबाय। दा नैबे चिरां जिल्लानि नैबे एनकाउन्टार, जाय बिसोरो गान्दा बिदिनो फालांगि खालामग्रा बायदिसिना होननानै एनकाउन्टार खालामनायनि दायावहाय। दा मोनसे खोथा, मोनसे समावहाय नोंथांमोना खोनादोंमोनदां एसामिस निउस बा एसामिसफोरनि बिमानो थाखाय मुलि लायनो थांनायावहाय ड्राग्स बेफारि होननानैहाय एनकाउन्टार खालामदोंमोन। दा बैयो बिसिना स्ट्रं, सोरबा पार्टिल' नङा, सोरबा आफादल' नङा, गावसिनि रायजो राजाफ्रानो ओरैबायदि स्ट्रं नांनानै बिसोरो जास्टिसखौ मोनदों। बोरै? बे गथ'आ बेबायदि नङामोन, मोजांसोमोन, बे ड्राग्सजों बिदि लेनदेन गैया, बेखौ गोरोन्थियावनो पुलिसा गावदों होननानै बिसोरो दाबि दैखांदों। स्ट्रंलि दाबि दैखांनानै बिसोरो जास्टिसखौबो मोनदों। थ' बेबायदि जास्टिस जोंनि बर'फ्राबो नागिरनो रोंनांसिगौ। सोरबा गामिनियानो जा, जयै गावबुराफोर थायो, रेसपन्सिबिलिटिया बेबायदि आरोना। दा बिनि जास्टिसआबो मा जागोन मिथिया, बेखौबो इनकुवारि प्रमद बर' साराबो फंनैसो बुंनायखौ आं मैया खौराङाव खोनादों। एसे टाइम लागोनब्लाबो नायबिजिरनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों। थ' जिखुनुआनो जाया, बैसो दाना जोंहा सेसाफानि ना सिसुपानिमोनलाय, बे जाहैबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय, ओरै मागुरमारिजों ओरै एददो थांनानै। मैया गथ'फ्रा फोरमायदोंमोन जे बेखौनो गावबुरा आदैयाबो फोरमायहरदोंमोन, पुलिसनोबो स्टेटमेन्ट होदोंमोन, सासे बांगाला बिदि होसोदों, ओमफ्राय गथ'आ गोमानानै दं। थ' बिसोर गिनानैबो बिदि खिथाफैदों जानो हागौ।
दा दिनैहाय स्टेटमेन्टआ सोलायबाय गथ'फ्रा बेखौनो गावबुरा आदैयाबो फोरमायफिननानै होदो होनदों जे बे जाथाया ओरैबायदिसो जादों दुगैनो थांनायाव गावजों गावनो सासे गब'बाय ओमफ्राय डेड बडिखौ दिनैसो बोखांनो हाबाय गथ'फ्रा दिनै सोलायफिनबाय स्टेटमेन्टखौ मैया सासे बांगाल होसोदोंमोन होननाय गिनानै बिसोरो बिदि थगायफैदोंबो जानो हागौ थ' गोथै सह'खौ मोनबाय आरोना थ' जोंनि गेजेराव रेप माबा अबेबा लानां खारनायनिखौथ' बिराद आसरित आं मानो थाखाय किसुमाननि फनखौ हमा होमबा आं बै भिडिअ होगोन दै नाजागोन र' दा माने लानां खारनायाथ' ओरैबायदि जाबाय माने भिडिअ जों होआब्लाबो मालाबा बेफोरखौ दा लाबोसै होनो ना गोबाङा खायफा लाबोबो होनो दा होनो नागिराबाबो जोंजोंसो उल्था नांलायहरो मा लेभेल देखायदोंलै नोंसोरो मालै नोंसोरखौ जोंसो गोजौआव थुखोहरदों इउटुबाव बेफोरबायदि मालाबा सोरबा एददो नारा नाथा जायो जोंजोंसो थ' मा खालामनो आरोना ससेब्लाबो नोंथांमोनजों सावरायनायनिफ्राय नैबे खौरांखौ लाबोबाय ससेखिनि थ' थेंक इउ भेरि माच फर वाचिं आसा खालामो गासिबो मोजाङैनो दङ गथ'फोर सांग्रां जादो हुसियार था फरायनाय लिरनायाव गोसो हो मानो होनब्ला गोबां गाज्रि जालांबाय जोंनिया लाभ इउ अल आसाम पुलिसा बै 3 सुबुंखौ सिज खालामनानै लांनाय जों खौरांखौ मोनदों आरो मोनायाव बिथांमोनखौ लांनानै बे थाख्लाय रिभार होननाय बे जायगायाव मोनसे एनकाउन्टार नाम होनानै बेवहाय नबेस्वर बसुमतारी बिथांखौ माने थैनाय बा गावथारजानाय बे जों खौरांखौ मोननो हादों दा बे जाथायखौ लानानै दिनै चिरां जिल्लानि गासै रायजो राजाफोर गासै जोंनि समाजावनो मोनसे साननो गोनां जादों आरो बेखौ लानानै गिखांनाय आरो बिनि सायाव मोनसे दुखु मोननायखौ बयबो फोरमायदों।